जलेन दैमारिनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। एमएलए जलेन दैमारिया गावनि एमएलए फान्डनिफ्राय थाइगिरखालि गामिनि भबेन बर'नो 50,000 रांनि चेक होफैदों। मख'नो गोनांदि निजदिफिलि गामिनि भबेन बर'आ साननैसो सिगाङाव दाम्पार गारिजों सौख्लायजानानै आथिं फारसे गैया जालाङो आरो आथिं फारसेखौ फाहामथाय लाबाय थानो गोनां जानायाव गोबां रांखावरिनि उसुबिदायाव दुखुथिया नखरा भुगिनांदोंमोन। बे खौरांखौ मिथिनानै एमएलए जलेन दैमारिया दुखुथिया भबेन बर'नि नखराव फैनानै खौरां लाफैदोंमोन आरो एमएलए जलेन दैमारिया भबेन बर'नि नखरनो फाहामथाय लानो थाखाय अनसुंथाय होगोन होननानै खोथा होलांदोंमोन। खोथा होनाय बायदिनो एमएलए जलेन दैमारिया गावनि एमएलए फान्डनिफ्राय दिनै भबेन बर'नो 50,000 रांनि चेक होफैबाय। लोगोसे दुखुथिया भबेन बर'नि नखरा एमएलए जलेन दैमारिखौ दुखुनि समाव राङारि अनसुंथाय होफैनायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों। निजदिफिलि गामिनि जोंनि भबेन बर' बिथाङा गोबां सान सिगां गारि एक्सिडेन्टआव गावनि आथिं फारसे खोमानो गोनां जादों आरो फारसे आथिङाबो जोबोर गोब्राबै जखम जानानै दिनै ट्रिटमेन्ट लाबाय थानो गोनां जादों आरो बे बाथ्राखौ जोंनि वार्कारफोरा आंनो फोरमायहरदोंमोन। दा फोरमायहरनाय लेखा आङो साननैसो सिगां बेवहाय नायफैदों। नंमारगौ गमामायैनो जोबोर दुखुनांथाव जाथाय। डाम्पारनि सौग्रावनायाव बिथाङा फारसे आथिंखौ अलरेडि खोमाबाय, दानस'नो गोनां जादों आरो फारसे आथिङाबो जोबोर गोब्राब जानानै ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। दा बे हिसाबै आङो आंनि एमएलए फान्डनिफ्राय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव आं दिनैहाय 50,000 रांनि मोनसे चेक बिथांनो होदों, जाहाथे एसेबाबो सहाय जायो गावनि देहाखौ फाहामथाय लानायाव। दा बे थांखिखौ लानानै जों दिनै बिथांनि दुखुथिया नखराव फैनानै बे रांखान्थियारि अनसुंथायखौ होनाय जादों। नंगौ, जोंनियाव दा तामुलपुर समस्तिनि सिङाव गोबां बेरामिफोर जों नुनो मोन्दों, केन्सार बेराम, किडनि बेराम। दा बेनिखायनो आं मैयाबो जोंनि डक्टर भबा दास फाउन्डेसनजों लोगो नांनानै हेल्थ सिटि हस्पिटाल गुवाहाटीनिफ्राय मोनसे कुमारिघाटायाव बेसेन नाङै देहा नायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। दा बेवहाय 300निबो बांसिन बेरामिफ्रा बेवहाय नायजाफैदों आरो जों मुलि होनायनि बेबस्था बेसेन नाङै मुलि होनायनि बेबस्था खालामनाय जादों। दा तामुलपुरनि गोबांथार जि बेरामाव थानाय बै सुबुंफोरनो जोङो आं जेरैहाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय किडनि प्रब्लेम जानाय सोरबा 1 लाख राङाव लागै जों होनो हादों आरो लोगोसे 5,000, 10,000, 25,000 बेबायदि माखासे लेभेलाव लागै जों सहाय खालामनो थाखाय हादों। दा गोबांफ्रा बेवहाय आंनो कागज होनानै दोनदों, आर'जलाइ होनानै दोनदों। बे आर'जलाइखौ जों गुवाहाटीयाव दैथायहरदों। खोब खम समनि गेजेराव गोबां जायफोर आर'जलाइ होदों बिथांमोना गावसोरनि रांखान्थियारि अनसुंथाय मोनगोन आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आथिखालाव जोङो गोबां बेरामिफोरनो रांखान्थियारि सुबिदा होगासिनो दङ। बाजारनिफ्राय फैनानै लामा ससेयाव एक्सिडेन्ट जादों बलेर' गारिजों। बलेर' गारिजों एक्सिडेन्ट जानानै दा आङो सेन्स गैखायामोन आं सेन्स। उनाव आंखौ जेएनआरसियाव लांदो। जेएनआरसियाव लांनानै किबा करे फैनानै माय हामना फैनानै दा आथिंखौ हास'बाय। मोनसे आरो आथिङा दा हास'नो गोनां जायोना मा जायो दा? आथिङा सम्पुर्ण गेग्रेजोबखादो। फारनैबो गेग्रेना फारसे हास'बाय। सानबेसेसो जाखो? आङो मथा मथि नै 6 माह गोग्लैबाय। 6 माह गोग्लैबाय आरो आं। दा डक्टरा मा बुंदों? डक्टरा दा आरो पाटि सोनायनि बाथ्रा बुंदों। पाटि सोनायनि बाथ्रा बुंदों। बे थोंसेयाबो बायखादों, बायखाजोबदो। ट्रिटमेन्ट लानायाव थाखा फैसानि थाखा फैसानि बिराद अभाब गोलैनानै मा खालामनो असुबिदा जानानै धार लानांदो किबा लानांदो। दा जलेन सारा 50,000 होगोन होननानै बुंनायखाय आंबो सानसे थानानै नायबाय, दिनै होफैबाय। आं बेखौ बिराद साबायखर होनना लादों, बिराद गाहाम होनना लादों। बिथाङा जेरैबायदि होफैदो जेनेबा आं बेखौ गोजोननाय मोनबाय।